बे समाव फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय शुक्रबाराव गुवाहाटी रेल स्टेशनाव आसाम पुलिसा ड्राग्स हमनो हादों। हमनो मोननाय ड्राग्सनि लिरथाया 2.42 किल'ग्राम आरो मुलुगनाङारि हाथायाव 8 कोटी रांनि बेसेन होनानै आसामनि पुलिस बिफाना फोरमायदों। ड्राग्सजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिखौ आसामनि पुलिस बिफाना हमनो हायो। हमजानाय सानै दायनिगिरिनि सायाव गोथौ नायबिजिरनाया सोलिगासिनो होननानै मिथिनो हानाय जादों। हादोर एबा रायजोनि गेजेराव पुलिस बिफाना ड्राग्स हमनो मोननाया गोदान बाथ्रा नङा। नाथाय आयेननि राहा लानानै ड्राग्स फानखोमानाय आरो बायखोमानाय थासारिखौ होबथानो हायैयासो सोमोनांथाव। थारैनो साननो गोनां बाथ्रा समाजाव सोलिबाय थानाय ड्राग्स फानखोमानाय आरो बायखोमानाय थासारिया जाखांफुनाय उन्दै उन्दै लाइमोनफोरनि जिउआव माबायदि गाज्रि गोहोम खोलैगोन। बबेखानि थांनाय समनिफ्रायनो आसाम पुलिस बिफाना सानफा साफा ड्राग्सनि फालांगि खालामनाय दायनिगिरिखौ हमनो मोनदों होनना खौरां बिजोङाव फोसावनाया गोजोनथाव बाथ्रा। बे समाव फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय शुक्रबाराव गुवाहाटी रेल स्टेशनाव आसाम पुलिसा ड्राग्स हमनो हादों। हमनो मोननाय ड्राग्सनि लिरथाया 2.42 किल'ग्राम आरो मुलुगनाङारि हाथायाव 8 कोटी रांनि बेसेन होनानै आसामनि पुलिस बिफाना फोरमायदों। ड्राग्सजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिखौ आसामनि पुलिस बिफाना हमनो हायो। हमजानाय सानै दायनिगिरिनि सायाव गोथौ नायबिजिरनाया सोलिगासिनो होननानै मिथिनो हानाय जादों। हादोर एबा रायजोनि गेजेराव पुलिस बिफाना ड्राग्स हमनो मोननाया गोदान बाथ्रा नङा। नाथाय आयेननि राहा लानानै ड्राग्स फानखोमानाय आरो बायखोमानाय थासारिखौ होबथानो हायैयासो सोमोनांथाव। थारैनो साननो गोनां बाथ्रा समाजाव सोलिबाय थानाय ड्राग्स फानखोमानाय आरो बायखोमानाय थासारिया जाखांफुनाय उन्दै उन्दै लाइमोनफोरनि जिउआव माबायदि गाज्रि गोहोम खोलैगोन। बबेखानि थांनाय समनिफ्रायनो आसाम पुलिस बिफाना सानफा साफा ड्राग्सनि फालांगि खालामनाय दायनिगिरिखौ हमनो मोनदों होनना खौरां बिजोङाव फोसावनाया गोजोनथाव बाथ्रा। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।